जोङो जोंनि बे बिटिआर हाबसननायनि गेजेराव जों गोबां गुलुं गुजुं खोनानायनि गेजेरजों बे जोंनि गेजेराव सातथा गामिया गोबांथार गुलुं गुजुं जाफुंबाय थादों। बे जानायनि गेजेराव जों दिनै सातथा गामिजों गासैबो जों गावब्रा सेक्रेटारि जोङो मैयानि गेजेराव कनफ्राम जालायनानै दिनै बे नारेंगुरि ब्रह्म मन्दिरनि बे नब्लाङाव जोङो जिरायनानै दिनै जों बे सावरायमेलखौ लादों। जाय बे गुलुं गुजुङाव जों खोनाबाय थादों जोंहा रबि नार्जारि आरो बिनि बिसि पन्सायतनि जाबाय थानाय प्रेसिडेन्ट इसा नार्जारिया बे बिटिआराव हाबा होननानै बिथाङा जोंखौ बे सातथा गामिखौ हाबनो हाबा होननानै बे बर्थमान बे जोंखौ हाया होननानै बुंहैदों। दा बिनि गेजेराव जों गुलुं गुजुं माखासे नटिफाइ फैबाय थानायाव जोंहा गोबां रायजोआ गुलुं गुजुं जाबाय थादों। दा बिनि गेजेरजों नंमारगौना नंमारा जों बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ लिंहरनानै जों बिथं भाबै जों रायलायनानै दिनै सानजौफुनि बे 10 रिंगायाव जोङो बे मेलखौ जादोंमोन। निश्चय बिथाङाबो जोंजोंनो एटेन्ड जाफैदों। दा बेवहाय जोङो बिथांनाव सोंना मोनदों बिथाङा अलरेडि होआखै होनबाय थादोंमोन आरो होआखैब्ला बेबायदि जोंनाव बारे बारे जोंनि बे गुबुंले बारहावाया बारबाय थानाय माबोरैहाय बारदों बेखौ जोंनि माखासे जोङो इन्टेलिजेन्सफ्रा जों सोंनायाव बिथाङा बुंदों जे एमएलए निफ्राय फरा लानानै बे सातथा गामिनि भटार लिस्टखौ लानानै बे जाबनानै बियो होदों। अलरेडि बेखौ गाव सिखार जादों। नाथाय बे सातथा गामिनि भटार लिस्टखौ जाबनानै बे सायाव एमएलए नि फरा लानानै मा लिरदों बेखौ जों साखार भाबै बिथांनाव बिदोंमोन। बिथाङा होआखै। बे निश्चय नंगौ। दा बेवहाय जों गोबाङैनो जों बे खोथाखौ बिथांनाव सोंबाय थादोंमोन। बिथाङा नायनोबो बिदोंमोन। बिथाङा लाबाखै बुंबाय थादों। दा बेयाव लास्टआव बे बिथाङा बुंदों आङो बे सातखान गामिनि जिथु भटारखौ लानानै आङो होदोंमोन बे नंगौ। नाथाय आङो बे सातखान गामिखौ बिटिआराव थानाङा होननानै आं जेबो बुङाखै आरो बिटिआराव हाबफैनायखौ आं मोजां मोनदों। आं बेबायदि खोथाखौ बुंबाय थादों। नाथाय बे गावनि खोथा नंगौना नङा बेखौ बे थगायदों सानदोंना मा सानदों बेखौ बुंबाय थादों। आरो फारसेथिं बे बर' फरायसानि आफादनि सायाव बे माखासे खोथाखौ बुंबाय थादों। नंगौ बर' फरायसाया जोंनि गामि गामि हाबनानै बे खोथाखौ बुंफैयाखै। जों गुलुं गुजुं खोबाय थानायाव जोंनि बर' फरायसा आफादनिफ्राय जों मोनसे जास्ट नटिफाइ जोंनो हरदों। बिसोरो जेनेबा खोन्थाहरदों बे गामि दरबा गामिया थालांबावसिगोन ओरैबायदि केस होबाय थादों। बेबायदिखौ होनायाव जों दिनै नंमारगौना नंमारा बे खोथाखौ लानानै जों दिनै सातथा गामिजों जों दिनै सावरायमेल लादों। बे सावरायमेलाव निश्चय बिथांनाव सोंना मोनबाय नंमारगौ बिथाङा बे सातथा गामिनि भटार लिस्टखौ होनानै जे बिथाङा जि सायाव एमएलए नि फरा लानानै होदों बेखौ जों बिनायाव बियो नायनो होआखै दिनैबो। निश्चय आरो दिनै बे जोङो बारे बारे बेखौ जोङो रायजो सातथा गामिजों खुनु दावराव दावसि गैयाजासे माने समान मिलायनानै मोनसे निमांसाजों जोङो मोजाङै जों सावरायनायनि गेजेरजों बिथांखौ जोङो रावबो रायनाय माबा मोनसे खालामालाबासिनो जों बे फर्जायाव फैनानै बिथांनाव जों एनअसि बिदोंमोन। बिथाङा एनअसिखौबो होनो नाजादोंमोन होगोन होनना बुंदोंमोन। नाथाय एनअसिखौ गावनि जिथु हिनजावासो प्रेसिडेन्ट हिसाबै हिनजाव फैनो हायाखै आरो सिलाबो पन्सायताव दं हिसाबै बे दहायो दा होगोन होनना बुंदोंमोन। दा बेयाव जोङो दहायनि लिरखांनानै जोङो बे बिथांनि न'आव थांनायाव बिथांखौ जों लोगो मोनहैयासै आरो लोगो मोनैनि गेजेराव फन हरनायनि गेजेराव बिथाङा हाइ खामानि खुनु निर्देश मोनाबा आङो बेयाव एनअसिआव साइन होनो हाया बे खोथाखौ बुंबावनायाव जों दा आरोबाव गुलुं गुजुं जोंनि गोसोआव जों आख' फाख' मोनबावबाय। निश्चय बिथाङा होमारदों जों बेखौ मोनसे सानना लाबाय। आरो खोनाबावबाय जोङो बिथांनियाव थांना फैनानै जोङो एनअसि सार्टिफिकेटआव जों साइनबो मोनासै आरोबाव सानै मानसिखौ बे केस होदों होननानै बे दहाय जोङो दसेनि उनाव जोङो बे प्रेस मिडियानि गेजेरजों जोङो खोनाफिनबावबाय आरो फ्राय बेखौ इनफरमेसन मोनदों होननानै जों सानना लाबावबाय। आচ্ছা बिथांखौ इसिबां मोजां बुंसेयावबो बिथाङा इसिबां सातथा गामिनि गावबुरा सेक्रेटारि सातथा गामिनि रायजोफोर इसिबां मोजां बिथांखौ मोजां समाधानजों गेजेरजों लांखांनानै बिथाङा खुनु रावजोंबो दावराव दावसि खालामनाङा केस जेबो होनाङा सातथा गामिया बिथांखौ इसिबां रिकुवेस्ट खालामदोंमोन जेबो दावराव दावसिनि गेजेरजों जेबो खालामनांला जे बिटिआरखौ जानायाव नोंथाङा एनअसिल' होनांगौ जेबो रावजोंबो हाजिरा गैयालाबासिनो नोंथाङा एनअसिखौल' होदो जेबो दावराव दावसि रावजोंबो केस होलायनानै सातथा गामिनि रायजोआ बिथांखौ इसिबां रिकुवेस्ट खालामनायाव बिथाङा मा गोसोजों दिनै सानै मानसिखौल' केस होगोन। जुदि बिथाङा बे सातथा गामिनि गावबुरा सेक्रेटारि रायजो राजाखौ जुदि गावखौ दिनै
मोनसे निमांसा सावरायनायाव लेंबोनायाव माबा मोनसे गावखौ रायनाय गावखौ माबा मोनसे नुनाय मोनब्ला माबा मोनसे जुदि गावनि सायाव भुल मोनदोंबा बे 7टा गामिखौ रायजो गावबुरा सेक्रेटारि रायजोखौ केसमोन बिथाङा जों 7टा गामिनि रायजो राजाया थानायाव हाजिर मोनदों जों थांगौमोन सानैखौल' मानो होखो बिथाङा जों 7टा गामिखौ होमोन जों 7टा गामिया थांगौमोन बिथांनि जुदि होदोंबा सानैनि थाखाय मानो बिथाङा होखो जों 7टा गामिया दाबो राजि दं बिथाङा जुदि 7टा गामिखौ केस होनो हायोबा होथों जों 7टा गामिनि रायजो राजाया दाबो हाजिर दं बिथांनि केसआव जों थाङो नाथाय बे सानै मानसिखौल' थांखिनानै केस होनायखौ बिथाङा इमिडियेटलि 24 घन्टानि गेजेरावनो बिथाङा उथायफिननांगौ आं बेखौ बिथांनि सायाव रिकुवेस्ट खावलायबाय आरो फरायसा आफादा गामि गामियावहाय लाइजाम हरदोंमोनब्लाबो नोंथांमोनखौहाय लानानै सावरायनायखौ लानानै खोनाखै बिथांमोना बे खोथाखौ बुंदों नाथाय बिथांमोनाथ' बर' फरायसालियाव जोंनो खुनु लाइजाम हराखै बेबायदि गामि गामि मिटिं खालामनोबो जेबोथ' जोंखौ हराखै जोंखौ नोंथांमोननि गामि बे 7टा गामिया खालामबावसिगोन नोंथांमोना केस जाबावनो बेयाव एगेन्स्ट पार्टि होना दंबावो नोंथांमोना खालामबावसिगोन इमिडियेटलि नोंथांमोना मा राहा लायो ओरैबायदि मोनसेनिफ्राय जिथु फैदों बेखौ बे खामानिखौ थाब मावनो नोंसोर 7टा गामिजों नोंसोर मा डिसिसन लायो लानायाव जोङो मैयानि गेजेराव जों 7टा गामिजों गावबुरा सेक्रेटारि जों कनफारेन्स लायनानैसो दिनै बे मिटिंखौ जों लादों जों उइदाउट जोङो बर' फरायसा आफादनिफ्राय जों जेबो लाइजाम मोननाय बेबायदि मिटिं खुंनाय जोंनाव जेबो रेकर्ड गैया आंनि बुंनाय जोङो बिटिआरआव हाबाबाथ' जों बे 7टा गामिया गोबां जोङो बिथांनि सायाव जों राहा लागोन मानो होनब्ला जोङो एथ' समनिफ्राय नांबोनानै दै ओंखाम रसा नांनानै हाजार हाजार जोंनि बर' जोहोलावफ्रा थैनानै हाजार हाजार जोंनि बर' फिसाफोरा जोंनि जिनाहारि खालामजानानै नाङै नांबोनानै जों मुथासे माबा मोनसे लामा आगानसे लामा गाखोनायाव जोंनि बर'नि मानसियानो जोंनि बर'नि जुदि बेखौ लुबैयाखैबा बिथांनि सायावथ' जोङो गोबां राहा लानांगौ जोंहा लामा दङ आयेननि राहाजों जों लानानै बिथांखौ जेरैखि जायाबाबो जों माबा मोनसे जोंबो खालामफिनगोन जों 7टा गामिया साफ्रोमबो जों 7टा गामिनि गावबुरा सेक्रेटारिया हाजिर दं बिथांखौथ' जों मोजां होननानै गामिनि गथ' गामिनि मोजां सासे अनुस्थानखौ जों मावगोन होननानै गामिनि जायगानि गथ' हिसाबै बिथांखौ जों देग्लायनि पन्सायतआव जोङो बिथांखौनो प्रेसिडेन्ट बयबो रायजो राजाया भट होनानै बिथांखौनो प्रेसिडेन्ट खालामदोंमोन मोजां होननानै नाथाय दिनै बिथांनि बे मोजां लामाखौ जोङो साननानै बिथांखौ थिखोनायाव बिथाङा दि जोंनि बे 7टा गामिनिफ्राय देरहानानै पन्सायत प्रेसिडेन्ट जाखांनानै बे 7टा गामिखौ दिनैबो बे 7टा गामिनि रायजो राजाखौ हादोर सारख'नानै गालांबाय दहायनि जों जि सावराय मेलखौ जों लादोंमोन डिसिसन लादोंमोन बे डिसिसनखौ बिथाङा फेल खालामबाय होमबा बिथांनि सायाव जोंहा माबा मोनसे 7टा गामिया राहा लानांगौ जोंहा दा बिथांखौ जों रायजोआनो जोङो पन्सायत प्रेसिडेन्ट बिथांखौनो जों राजा खालामदोंबा बिथाङाबो जोंखौ जेनेगा खालामदोंबा जोंबो राहानि लामा थांनानै बिथांखौ जों पन्सायतनिफ्राय एसेबो खालामनो जोङो नाजानांगोन जों बेखौसो जों लुबैदों आरो आंनि बुंनाया बेखिनियानोसै